खुलुमबाय लोगोफोर दिनै आं मोनसे आबादनि बागै भिडिअ लाबोदों बे आबादानो जाबाय वाटारमेलन एबा तरबुज आबादनि बागै गिबियाव हासारजों आरो हाजों मिक्स खालामनानै हाखौ लाग्रोबाय ओमफ्राय लानानै बेबायदि बेखौ हासारजों आं नार्सारि फुलि बानायदों। गिबियाव जों हाखौ गिलासाव सोनानै बेगरखौ सोना होनांगौ ओमफ्राय हाजों खोबना होनांगौ होनानै बेखौ दोननांगौ जेब्ला सोखाङो अब्ला लाइन जाबना दोननानै बेखौ प्लास्टिकजों खोबना दोननांगौ। प्लास्टिकजों खोबना दोनबा थाबनो ओंखारो। जेब्ला जों गिलासाव बेगरखौ सोजोबो अब्ला प्लास्टिकजों खोबना दोनबाय। जेब्ला बेगरा 4-5 दिन जायो अब्ला बियो ओंखारबोनानै बिनि बेगरनि सा बाहागोनि जेब्ला बिलाइ जागोन, बिलाइया गोथां जागोन, अब्ला बिलाइनि बे बेगरा खोबथेना थानायखौ बोखार होनांगौ आरो अब्लानिया बेगरनि बिलाइ बाहागोआ थाबनो जौगानो आरो गेवस्रानो खाबु मोनो आरो। बेबायदि बोखा होनांगौ। जेब्ला 7-8 सान जागोन अब्ला बिफाङा गोजौ जाबोगोन। बिफां जेब्ला गोजौ जागोन अब्ला बेखौ नोंथाङा जोथोन लानांसिगौ, मानोना बियो गायनो जानाय बायदि जाबाय। 7-8 सान जाब्ला बेखौ स्प्रे सारनांगौ नोंथाङा, जाहाथे ब्लाइट नाङा लाफानो। लोगोफोर बेयो गायनो जाबाय आरोना। बेयो गासै दिनैजों 15 डेज जाबाय। बेखौ गायजासिगोन आरोना, मानोना बेयाव बिलाइया ओंखारबोहांबाय। नै बे बिलाइ गांनैनि उनाव मोनसे बिलाइ ओंखारबोबावबाय। माखासेया ओंखाराखै, माखासेया ओंखारबोबाय। बे गायजासिगोन आरोना, जाय ओंखारदों बेफोर गायजासिगोन। नोंथांमोना नार्सारिखौ बानायोबा 15-16 डेजनि उनावनो गायनो हायो आरोना नार्सारिखौ। आसा खालामो नोंथांमोना आंखौ मदद होगोन होनना आबादनि बागै भिडिअ लाबोनायाव। नोंथांमोना बेनिखायनो साबस्क्राइब आरो शेयार खालायना गालां। गोजोन्थों, आरोबाव फैबावगोन।